खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी मोनफानि उनाव मोनफा जाबसिननानै बाथ्रा बुंगासिनो दं एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा खृष्टान धोरोमनि सायाव बिश्वजित दैमारि बिथाङा जाबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्रा बुंनायनि जा थासारि जा दुंहाव थासारि दान्थे बिदान्थे जानाय जा थासारि एबा खृष्टान धोरोमारि सुबुंफोरनि जाबायदि बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायनि दुंहाव थासारिया दाबो जोबनानै थाङाखै आरो बेबायदिनि समावनो एबा बेबायदि समावनो राकेश ब्रह्म बिथाङा आथिखालनि रायजो सरकारनि थांखि आरो बिश्वजित दैमारि मन्त्रि बिश्वजित दैमारि बिथांनि जा बाथ्रा बुंनाय बेखौ मदद होनानै जाबसिननानै बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा थारैनो एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा धोरोमनि सायावबो बाथ्रा बुंनायनि सायाव फिन आरोबाव गोबां सोंखारिलायनाय बाथ्राया ओंखारदों जे एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा बर' खृष्टानफोरनि सायाव बेरफुसार बाथ्रा जाय बाथ्राया दिनैनि समाव गोबां सावरायजानो हमदों आरो गोबां सोंखारिदों राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि जे आथिखालनि एबा गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैनानै गरिब नखरफोरखौ सुबिदा लानानै खृष्टान धोरोमाव बारस्लायनायनि खामानि मावनायनि गोबां बेफोरबायदि अजद होदों आरो बेखौ लानानै उदालगुरि क'क्राझार आरो चिरां बेफोरबायदि जिल्लायाव गोबां बर'नि खृष्टानारिनि अनजिमाया खृष्टान धोरोमारि अनजिमाया एबा बर'निफ्राय जा खृष्टान धोरोमाव बारस्लायनाय बिनि अनजिमाया गोबां बांगासिनो दं आरो बेखौ होबथानांगौ होनना बुंदों लोगोसे बाथौ धोरोमखौ जों फोथांना लाखिनांगोन बर'नि गुबै धोरोमखौ फोथांना लाखिनांगोन होननानैबो बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा बे समाव बिटिसि ओनसोलाव गोबां एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां धोरोम सिबिनाय एबा गोबां धोरोमखौ सिबिग्रा दङ बाथौ खृष्टान ब्रह्म बेफोरबायदि आरो गुबुन गुबुन धोरोमावबो जोंहा एबा धोरोमखौबो सिबिनानै इसोरखौ मोननो हास्थायनाया गोबां दं नाथाय बे समाव थोंजों थांखिनानै खृष्टान धोरोम बर'निफ्राय खृष्टान धोरोमाव थांनाय एबा बर' खृष्टानफोरनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राफोरा जाबाय उदालगुरि चिरां क'क्राझाराव बर' खृष्टाननि अनजिमाया बांलांगासिनो दं बेखौ नोजोर होनानै जोंनि धोरोमखौ फोथांना लाखिनो थाखाय बेखौ नोजोर होनांगोन होनना बुंदों लोगोसे गुबुन गुबुन इउरप हादरनिफ्राय गोबां फान्ड फैयो खृष्टानफोरनि माखासे फान्ड फैयो आरो बे फान्डजों गरिब नखरफोरखौ सुबिदा लानानै थिं बायना होनाय बायदि बायदि अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों दिनैनि समाव धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दं जोंनि बिटिसि ओनसोलाव थारैनो मा जालांनो हमदों राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जेराव बे धोरोमखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गावस्रालायनाया फिन आरोबाव जागोन नामा जेराव राकेश ब्रह्म बिथांमोना जाबायदि बाथ्रा बुंदों थारैनो धोरोमखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाब्लाबो गावस्रानायखौ रावबो लुबैया आरो बेबायदि दाजाथों बेखौ अराय आरज गाबो नाथाय बे समाव राकेश ब्रह्म बिथाङा जाबायदि बाथ्रा फोरमायदों बेखौ गोबां बर' हारिनि गेजेरावनो सावरायनो गोनां बाध्यताबो जाना फैनायखौ बे समाव नुना मोन्दों दानिया नायलांदो बिदिब्ला बर' खृष्टान धोरोमनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों आरो खृष्टान धोरोमाव थांनायखौ होबथानायनि माबायदि बाथ्रा बुंदों लोगोसे खृष्टानफोरा बाथौ धोरोम एबा हिन्दुआव फैफिना बेफोरबायदिबो गोबां बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदो আৰু অসম চৰকাৰৰ যি মানে যি নিয়ম যি আইন যে ধৰ্ম পৰিৱৰ্তন হ'লে আইনৰ মুখামুখি হ'ব এইটো বিৰাট মানে ভাল এটা সিদ্ধান্ত বা ভাল এটা আইন হোৱা বুলি মই ভাবোঁ আৰু যদিও আইনৰ পৰিৱৰ্তন হৈছে নে মই জ্ঞাত নহয় যদি আইনত পৰিৱৰ্তন হয় এইটো বড়ো সমাজৰ কাৰণে চবতচাই মানে ভাল কথা বুলি মই ভাবোঁ সকলোতচাই কাৰণটোৱে হ'ল যে বড়োসকলে বিশেষ কৰি আমাৰ এই উত্তৰ অঞ্চলত থকা বড়োসকলে বহুত গৰীব আৰু সেই গৰীবৰ কাৰণে খ্ৰীষ্টানিজম যি ৱেষ্টাৰ্ণ কাণ্ট্ৰিবিলাকত আছে ইউৰোপৰ যি কাণ্ট্ৰিবিলাক আছে গ্ৰীচ তেনেকুৱা ইউৰোপ কাণ্ট্ৰিবিলাকৰ পৰা আমি শুনিছোঁ আৰু দেখিছোঁ বহুত মানে ফাণ্ডিং হয় মিছনসমূহ আৰু মেডিকেলসমূহ চৰকাৰীভাৱে যিমান মানে উন্নতি আনিব পাৰিছে তাত চাই খ্ৰীষ্টানিজম যোনটো আছে বেলেগ দেশৰ পৰা ফাণ্ডিং এইটো বহুত চলে আৰু যেহেতু গৰীবৰ সুবিধা ল'বলৈ অজস্ৰ ৰাস্তা আছে টিং পাত কিনি দি পেলাই
বেমাৰৰ সুবিধা দি পেলাই এনেধৰণৰ যে খ্ৰীষ্টানিজিমটো বড়ো সমাজত বহুত বাঢ়ি গৈছে। মই সৰুকালৰ পৰা বিশেষ এটা এই ধৰ্মীয় লাইনত মোৰ অনুভৱ নাছিল বা মই ফিলিংটো অহা নাছিল, কিন্তু যেতিয়াৰ পৰা মই এই বিদ্যাৰ অঞ্চলত ৰাজনৈতিকভাৱে হ'লেও জড়িত হৈছোঁ, তাৰ পৰা মই দেখা পাইছোঁ যে আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ মানুহবিলাক আস্তে আস্তে বহুত কমি গ'ল। যদিও আমি ব্ৰহ্ম লিখোঁ, কিন্তু আমি বাথৌ সেৱা কৰোঁ। আমি বাথৌটো যিহেতু সকলো ধৰ্মৰ মানুহে বড়ো জাতিটো বাথৌৰ পৰাই আহা, আৰু আমি আজিও বাথৌটো এৰা নাই, যদিও আমি ব্ৰহ্ম লিখোঁ। কিন্তু খ্ৰীষ্টান হোৱাৰ পিছত কোনোবাই আকৌ বাথৌ পালন কৰা বা কিবা অন্য আমাৰ বড়ো সমাজত যি ধৰ্ম পূজা কৰা, সেইটো লাইনটো আমি দেখা পোৱা নাই। গতিকে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, লগতে বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ কৰিছোঁ, কাৰণ তেখেতে ধৰ্মৰ লগত সম্বন্ধ ৰাখি বহুত দিন ধৰি কাম কৰি আহিছে হৈও। আৰু যিহেতু এতিয়া আমাৰ বড়োৰ যি মেইন ধৰ্ম বাথৌ ধৰ্মটো আমি বচাব লাগিব, গতিকে এই আইনটো আমাৰ কাৰণে বহুত লাভৰ হ'ব। চিৰাং, ওদালগুৰি, কোকৰাঝাৰত খ্ৰীষ্টানৰ সংখ্যা আগত কিমান নাজানো, কিন্তু এতিয়াতো মোৰতো এনেকুৱা আন্দাজ হয় বহুত হিন্দুবিলাকৰ চাই মানে বাথৌ ধৰ্ম চাই বহুত বেছি।